बे थांनाय CWC मिटिंआव डिसिसन जादों रायजो राजाफोरखौ मोनसे साग्रिदथिजों लाबोनायजों लोगोसे जों जे गोदोनिफ्रायनो जोंनि गिदिर मानसिफोरखौ गियानि मानसिफोरखौ जे जों सन्मान होयो लोगोसे जोङो जे इसोर भगवान बा जिसु बेफोरखौ बिसास खालामो बे हिसाबैनो जोङो बे नुनो मोनै गोहोनि मोनसे जोंनो आशीर्बाद नांगौ हिसाबै जोङो आशीर्बाद रेलि बा ब्लेसिं रेलि दिनै लादों। गासै पलिटिकेल BPF हिसाबै 10टा जिल्ला दङ। बे 10टा जिल्लायाव गासिबो जोंनि मानगोनां BPFनि गाहाय हाग्रामा महिलि सारानो थागोन। नंखायनो मोनफ्रोम बे जिल्ला BPFनि प्रग्रामफ्राव सारानो थागोन। निश्चय जोंनि बे नुनो मोनै जेनाखि गोहोनि जों आशीर्बाद लादों लोगोसे जोंनि गारजेन जोंनि बिमा बिफा बिबौ बिबैफोरनि आरो जोंनि गिदिरफोरनिफ्राय जे आशीर्बाद लानो जों आवगायदों बेयो निश्चय जोङो बोर हिसाबै जोंखौ मदद होगोन आरो फैबाय थानाय इलेक्सनाव बे बोरानो जोंखौ देरहानायाव मदद होगोन। पार्सेन्टेजखौथ' बुंनो हाया, जोङो रावखौबो गोरलैयै लायाखै। जुजिनाय मानि जुजिनाय, बेवहाय गोबां पलिटिकेल पार्टिया जुजिगोन। जोंहा देरहानांगौनि जुजिनाय, जों बे बोरैब्ला जोङो देरहागोन। गासिबो जोंना दैदेनगिरिफोरनिफ्राय गासिबो मोनसे प्लेन पलिसि दङ। जोङो मारै आवगायलांनांगौ बे बिथोनजोंनो देरहालांनायनि खामानिखौ जोङो मावलांबाय थागोन। मथथे पार्सेन्टेजनि खोथा गैया, मथथे जोंहा देरहानांगौ हिसाबै मावलांनांगौ आरो बेखौनो जोंबो दिनै बनरगाव ब्लकनि गासै सेन्ट्रेलनि मावगिरि, जिल्ला बिटिनि मावगिरि, जोंनि ब्लकनि गासै आनजादाव थाफानाय मावगिरि बिबानगिरिफोर प्राइमारिनि आरो जोंनि गासै बुथ लेभेलजों लोगोसे रायजो राजाफ्रा ज' नंखायनो मावदों। मथथे जुजिनानै देरहानायानो जोंनि उद्दिस्य। गोग्लैगोन गोग्लैयाखै दिनैनि दिनाव बुंनो हाया। मानो होननानै बुङोब्ला बनरगाव हिसाबै मोनसे गोदोनिफ्रायनो जेब्लानाखि 2005निफ्राय इलेक्सन जादों दासिम खनब्रै इलेक्सन जालांबाय। बे बाराव जागोन 5थि इलेक्सन BTC जेनेरेल इलेक्सन हिसाबै। निस्सयके जों गामि गामि गिदिंनानै नुदों बनरगावआव आगोलनिफ्रायनो जेरै 4थि खेब इलेक्सनाव BPFआनो देरहाबोबाय थादों। बेखौनो गासै रायजो राजाफ्रा दासिमबो बुंदों। जोंनि मेल मिटिं, जोंनि ब्लकनि दैदेनगिरिफोरनि सिगाङाव जों मिटिं खालामहैबा बयबो बुङो जोङो BPFखौ माब्लाबाबो फेजेनफेराखै, एबारावबो जोङो जेना देरहागोन। बेवहाय गुबुन दोलोआ रावबो देरहाया बे खोथाखौ बुंदों। बे गुबुन दोलो माने हयथ' बेवहाय माबायाबो थाफाबाय, BJPआबो थाफाबाय। मथथे जोंनि BPFनि अनगायै बेवहाय गुबुन दोलोआ देरहानाय नङा।